जुदि जोंनि न्याय दाबिखौ मानियाब्ला जोंनि थैनाय बाथ्रा बियो जोंनि भबिष्यतनि बाथ्रा जोंनि हायानो उद्धार जालाब्ला जोंनि हायानो थालाब्ला होमब्लालाय जोंनि भबिष्यतआ मा थागोन दा गथे जोंनि एकमात्र अल्टारनेटिभा जागोन माने संग्राम खालामनाय आन्दलन खालामनाय मेम'रेन्डाम होदों अनेकबार होबोबाय आरो जों मेम'रेन्डाम होनायनि उनाव जुदि गभर्नमेन्टआ खुनु माने खोनासङाब्ला खुनु दायित्व लायाबा जों आन्दलन खालामगोन आरो रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायगोन जाहाथे बयबो जाहाथे जोंनि आन्दलनाव जाहाथे ओंखारबोयो जों बेखौ बयखौबो खावलायगोन गिबियावनो जों गासिबो निउस पर्टेल ओमफ्राय निउस बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायबाय आरो रायजो राजाफोरखौबो जों खुलुमहरनाय जाबाय दिनै जोङो क'क्राझार जिल्ला बेंगिरि खाथियाव गांसे मेम'रेन्डाम फैदों जे बिथांनि गेजेरजों जाहाथे आसामनि गिबि मन्थ्रि मानव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि मेम'रेन्डामखौ रिसिभ खालामो दा बिथांनि गेजेरजों जों गांसे मेम'रेन्डाम होनाय जाबाय मेम'रेन्डामनि थांखिया बेनो जे जोंनि बिटिसिआव इसिबां एनक्ल'जार्स दं बे एनक्ल'जार्सफोरखौ होखारनांगौ ट्राइबेल बेल्टआव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दङ बे इलिगेल भाबै हाबनानै थानाय एनक्ल'जार्सफोरखौ होखारनानै ट्राइबेल बेल्टनि हाखौ उदां खालामनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ बे दाबिखौ लानानै जोङो माने गांसे मेम'रेन्डाम जोङो चिफ मिनिस्टारनो हरनाय जाबाय दा जोङो गिबियावनो आसामनि गिबि मन्थ्रि चिफ मिनिस्टारखौ जोङो धन्यबाद होयो बिथाङा गोदानै सायख'जानानै चिफ मिनिस्टार जाफिननायनि उनाव जे थाबैनो जे आगोलाव गाव खोथा होनाय बायदि जेसेबां गभर्नमेन्ट हायाव इलिगेल एनक्ल'जार्स दं बेखौ गावनि जायगायाव जे इभिक्सन खालामबाय होखारबाय बेनि थाखाय जोङो बिथांखौ धन्यबाद होयो दा जों बे एखे लाइनावनो मावनो थाखाय जों बिथांखौ बिटिसि एरियायावबो इभिक्सन स्टार्ट खालामनो थाखाय जों बिथांखौ खावलायदों बिथाङा जाहाथे बिटिसि एरियायावबो जेसेबां इलिगेल एनक्ल'जार दं ट्राइबेल बेल्टआव बेखौ होखारो जों बेखौ बिथांखौ खावलायहरदों दा दिनै बिटिसिआव गासै 3,49,505 बिगा हा दिनै गुबुन हारिनि ट्राइबेल नङै नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया ट्राइबेलनि हाखौ दखल खालामनानै दङ दा बिनि गेजेराव आं बबे जिल्लायाव बेसेबां हा आवग्रिना लादों बेखौ आङो बिटिसिनिफ्राय जों जायनाखि आरटिआइ खालामना मोननाय बे मोननाय रेकर्डखौ आङो दिनै खोन्थानो सानदों बेखौ जोङो 2007आव जों बे माबाखौ आरटिआइखौ जों खालामना लादों दा गासै 3,49,505 बिगा हानि गेजेराव गासै डिस्ट्रिक्ट वाइसै 1,30,200 माने 69 बिगा क'क्राझाराव जादों एनक्ल'जार आरो लोगोसे 66,987 बिगास इन चिरां बेयाव एनक्ल'जमेन्ट जादों आरो 16,534 बिगास उदालगुरियाव जादों ओमफ्राय 1,35,715 बिगास इन बाक्सा डिस्ट्रिक्ट बेयाव जादों दा गथिखे बेसेबां इलिगेल एनक्ल'जार्स माने जादों बेफोरखौ होखारनांगौ जों दाबि खालामो आरो जों जुदि बेखौ होखारनो हायाबा जोंनि आबै आबौमोनहा जोंनो जे हा होलांबाय बे हाया जोंनि मेगनावनो गोमोरलांसिगोन जों बेखौ दिनै मिथिनो मोन्दों दिनै जेराव माने लाख बिगा हाया दिनै मालाय दखलाव दंब्ला दिनै बिसोरनि जनसंख्यायाबो बारायगासिनो दं गुबुन हारिनि जनसंख्या बारायगासिनो दं जोंनि जनसंख्या खम जागासिनो दं दा गथिखे बेफोरखौ नायोब्ला जोङो जोंनि आबै आबौमोननि होलांनाय हाया जोंनि मेगनावनो गोमोरलांसिगोन जों सानबाय आरो बेजोंल' नङा बेजों लोगोसे जोंनि राव हारिमु कालचार राजनिथि अधिकार जोंनि माने थामोनथा बेफोर गासिबो फारि फारि समनि गेजेराव गोमोरलांगोन जों बेखौ दिनै मोनदांहरनो हाबाय बेनिखायनो जों आइ आफा रायजो राजाफोर बर'फोरखौ जेसेबां बर'नि आफादफोर दं जावले जावले जोङो सांग्रांथि होबोदों जाहाथे हायानो जोंनि थैस' थांस' बे जोंनि जिउ हा गैयाबा जों थांना थानो हानाय नङा आरो जोंनि 95% माने बर'फ्रा हायावनो थांनानै थायो हाजोंनो जोङो जिउ खाङो बेनिखायनो बे हायानो जोंहा गोमोरोब्ला हायानो गैया जायोब्ला जों बहा थांना थाबावनो बेनिखायनो जोङो जावले जावले आइ आफाफोरखौ बर'नि दैदेनगिरिफोरखौ जोङो खावलायबाय थादों जाहाथे बे हाखौ उद्धार खालामो जों बेखौ बुंबाय थादों जोंनि जायनाखि माने बेल्ट ब्लकनिफ्राय जोंनि ट्राइबेल हाखौ उद्धार खालामनायनि बाथ्रा बेयो खुनु कमिउनेल बाथ्रा नङा जों खुनु जाथिनि बेरेखा जों बाथ्रा बुङाखै
आयेनाव जोङो जा मार्खि माने बेबस्था खालामदों जोंनि प्रटेक्सन राहा जोङो आयेनाव जे खालामदों बे प्रटेक्सन बेबस्था बादियै जोंनो माने साहेबफ्रा जोंनो आयेन खालामना गालांनाय माने आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट चेप्टार 10 1886 आरो बेखौ उनाव माने एमेन्ड खालामनाय 1947 बेबादियै जोंनो माने जोंनि माबाखौ निरापत्ताखौ जों होनांगौ ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामना होनांगौ आरो जोंनि ट्राइबेलनो हाफोरखौ जोंनो फिननांगौ जों बेखौ दिनै आयेनगत भाबैसो जों दाबि खालामदों बे खुनु बेआइनि नङा बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौ बयखौबो जों खावलायहरदों जों आयेनखौ बाहायनांगौ जों आयेनखौ आखायाव लानो नाङा आयेना जाहाथे जोंखौ प्रटेक्सन खालामो बेनिखायनो आयेननि बाथ्राखौ जों बुंनांगोन बे बाथ्राखौ बुंबाय थादों जोंनो भारतनि माने गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 2014आव मोनसे बिथोन हरदों आसाम सरकारनो जों जेब्ला नरेन्द्र मदिखौ थांनाय लोगो मोनदों दिल्लीयाव बे समाव बिथोन हरदों आसाम सरकारखौ जाहाथे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जेसेबां माने एनक्रोचमेन्ट जादों हा दा लेन्ड अफ द ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक शुड बी माने रेस्टर्ड टु ट्राइबेल पिपल द एनक्रोचार शुड बी इभेक्टेड फ्रम ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्स एज पार द प्रभिजन्स अफ दि आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बे बाथ्राखौ माने नरेन्द्र मदिया बुंदों आरो बे बुंनायनि उनावबो आरोबाव जोंहा माने मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ आरोबाव माने 2019नि 9 डिसेम्बराव मोनसे अर्डार होदों जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल एनक्रोच जादों बेखौ होखारनांगौ होननानै दा गथिखे जोङो दिनै बेफोर गासैबो लेखा जोंनाव रोखा रोखा थानायनि उनावबो जोंनो होखारनो हायिया जोंनि हाखौ उद्धार खालामनानै होनो हायिया जोबोद दुखुनांथाव जों दुखु खालामो ओंखायनो जों दिनै आरोबाव जोङो माने गभर्नमेन्टखौ जोङो मिथिहोबाय जाहाथे थाबैनो माने जेसेबां इलिगेल एनक्रोच जादों बेखौ जाहाथे होखारना हरो जाहाथे उच्चेद खालामो आरो जोंनि हाखौ उद्धार खालामनो हायो जों बेखौ दिनै आरोबाव जोंनि मेम'रेन्डाम गेजेरजों जोङो मिथिनाय जाबाय आरो लोगोसे बिनि गेजेरावनो जों मोनसे स्पेसिफिक मोनसे केस मजाबारिनि बे बाथ्राखौ बुंनो सानदों मजाबारि गामिनि हाया माने ट्राइबेल बेल्टनि आन्दाराव सिडलि ट्राइबेल बेल्ट बियो 1947आवनो गठन जानाय 1947 5 डिसेम्बर बेयावनो माने दादों ट्राइबेल बेल्ट हिसाबै दा बे मजाबारि हाया बर'फोरनि हा दिनै बे हाखौ दिनै खिन्थु गुबुन हारिया आवग्रिना लानानै दिनै बे जायगानि माने थागिबि फिसा बर'फ्रा दिनै आलाय सिलाय बाहेरायाव थाहैनो गोनां जाबाय दा खिन्थु बिसोर दासिमबो बे जायगायाव बिनि हानि पाट्टा बिसिनावनो आरो बे जायगानि जायनाखि लेन्ड रेभिनिउ बेखौ दिनैसिमबो बे बर'फ्रानो होबाय थायो दा बेखायनो बेखौ जुदि जोंनि माने आयेना जुदि जोंनो गथायना फिनाब्ला बे बिराद इनजास्टिस बिराद अननाय जागोन जोङो माने जोंनि लेन्ड रेभिनिउखौ खाजोनाखौ जों होबाय थायो हानि माने पाट्टाया जोंनि नामाव दङ हरेस बे हाखौ दस्रा दखल खालामनानै दङ बेसेबां अननाय बेसेबां इनजास्टिस बेखायनो जों बे बाथ्राखौ बुंदों बे स्पेसियेल केस बियो बे स्पेसियेल केसा बे जायगानिफ्राय थाबैनो गभर्नमेन्टआ इभिक्सन माने माबाखौ ड्राइभखौ खालामजेननांगौ जों बे बाथ्राखौ बुंदों इतिमयधे चिरांनि जायनाखि माने एजुकेटिभ मेजिस्ट्रेटआबो बे हानि सायाव बिसार खालामनानै बे हाया बर'फोरनिनो होननानै माने जितु लेन्ड साबजेक्टआ बिटिसिनि ओंखायनो बिटिसिआव बेखौ फरवार्ड खालामहरदों बिटिसिआ जाहाथे बे बिसारखौ खालामनो हायो बेखौ फरवार्ड खालामहरदों जों ओंखायनो दिनै बिटिसिनि माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM बिथांखौ जों खावलायहरनो लुगैयो जाहाथे बिथांमोना थाबैनो जोंनि बर' जनजाति सुरक्षा मन्त्र ओमफ्राय आथ्रु जों बेखौ लिंहरनानै ज' रायलायो आरो हानि सोमोन्दै जाहाथे जों रायलायनानै जाहाथे जेसेबां ट्राइबेलफोरनि हा मालायनि माने कब्जायाव दं बेखौ माने उद्धार खालामना होयो जों बेखौ दिनै बे मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों जों खावलायहरो